जों दिनै अरब फाइमानि आसिक जना तिब्रामथानि सिकलाराव এবং स्पटन मिया जायखिनि खरकसा तिब्रामथा सामग्रांनाय बिश्वनाथनि जे दुगान नग्न फाल नग्न सबजाक मानि जों मनो दिनै नायनानै थायो जों मियानि सिमेन्ट खाय अबजाक आमनि बागै हिनबा दिनै खरकसा ताखुंनि दुगान फाल नग्न ब तिब्रामथा खालायो दिनै जे सकसाय रिजाकमानि मिया जखनसे चिनि थानि मेसे सबै माने लगे लगेनो चिनि खारतुं थाजाक जों दिनै तागानजलाव एडिशनल एसपी एसडीपीओ दुईटा थानानि उसी सहकाय जों मिटिं खालायगा बरक जोंना कग्रिखा थाना पिस मिटिं नाय ताई अमरनो जारा कालपिट जारा मिया और जे सकजानाय बा विभिन्न जायगायाव जारा टेरर खालायनाय बरनो याफ्रि रमनाय हिनै चिनि एफआईआर बतिनि उनाय जों मुं सहकानो लिरनाय मुं कखायगा के आं कायसा मेसेज नानै नायो जारा खायनाय न मिया जारा सकनाय रमना आं कायसा स्राय स्राय कने मेसेज नानै नायो बरक जे खालायमानि मियान जरतिनो थाक पाइथुन आं बरनो स्राय स्राय कने सानानै नायो मिया जरतिनो थाक पाइथुन आयं हिंगाकाय अमनि जे नबार कतर फिरका हिंगाकाय बतिंनो बरक तेरमान गला आं बरनो सानाय बायरेनि बरक तुबै जम्पुइ जलावो बरक तेरटा खाइथुन बंनि जे सिस्टेम आलका जागानि बरक जम्पुइ तुबै खुमु नंगो आलका जागानि बरक तलांगै जे तेरर खालायमानि सामुं सितारसे सामुं टांमानि अमो मुथांना निमथुन जों साल कलकमा जों बुतैखाय चबा खालायना नां बुतैखाय साबनो कन्ट्रोल खालायना नां जों सिवो हिनिनो तिंनो आरो फायो नायफानानि फायो आनजे ताखो बिश्वनाथनि दुख फालनक सकजामानि न आं बरनो तवायसा हाय ना हाय कसं कसंतिनो मेसेज रिवो डेमोक्रेटिक पार्लियामेंटारि सिस्टेम जतनो जों थानचा खालायनाय दिनै जे राइट्स दंमोन दिनै कन्स्टिट्यूशन नि जे राइट्स दंमोन आबनर खालायदि चिनि जे राइट्स दंमोन जों खालायनाय जारा तिब्रामथाना खा फुरजनायफोर तिब्रामथानि सामुं टांनाय जारा अन्य पार्टीनो जारा खा फुरजनाय आ पार्टीनो बरक खा फुरजनाय सामुं टांखो किन्तु आहायनो चेंग्रा कक्सिल चावै वालायनो लगी सानै जुदि अमतैखाय जुदि टेरर खाय तिरांखांखाय आं बरनो मेसेज नायो नरक बो कुनु जागा हुइजागै दङबो यगला जों बोतैखाय खेरेकना नां बोतैखाय तिख्लायना नां जोंहाबो सिजाक सोरोंजाक आं बरनो मेसेज नायो नरक मिडियानि माध्यमे आबोनि बागैनो आं सानानै नायो चिन्ताखौ सुरन बब जेतो बा आमसाइनि ओंखाय आं तेखाय सानानै नायो जारा मिया दागिनाय बा एक समय दाकाइत दंमोन दाकाइत छद्दा ओ दाकाइतनि ग्रुपनो चिनि समयनो जों जखन सिलायबाय सबा खालायफोर आ समयनो बन जों अनेकटा सकरमरका अनेक मुसुक सिककनो जों सकरमरका गोबांमा पेटुवारनोबो जों सकरमरका ओंखाय अ दाकाइत पार्टी अ सद्दानो सकरमना बचिनि थानि किछु बेपारिया स्रापसासि बेपार स्रापसा सुदु कामान सिमिस नाय दङ जों आबोनि बागै आं जारा मिया कामान खायनाय आरो जारा नक सकरिनाय दागिनायनो आं बनो स्राय स्राय मेसेज नांगौ नों जे बिश्वनाथनि फालनंनो बिन नग्न खुंगो जे नों खालायनानै जा बन बथारनानै हिनि जे मेसेज नों ताबो सारगै दङ भाइरेल खाय दङ ननबो जों साव नों मनगो दं मांला नों बनगो दंगै मानगला कना आं स्राय स्राय सावो जुदि सावस दंगै फायदि फेस टु फेस इलायनाय जों ताबो कथां दंगो आसेबनि कथा मनेता खायलैदि आबोनि बागैनो आं सानानै नायो मिया जे जतजो खायका आसेबनि थांनानै उंथन आबोनि फाताराव थांगाय इंगाय केबो योग लायगला आं बरनो स्राय स्राय मेसेज नायो गाय ताबुकसिनि ताखुक सुरन बकिसा सानाय बेलाय के हमबाय मारो लुकु ताखु रंग अ सिनि जपुइ ताका जलाव जत्त तंनाय रंग आं अबनो कबंना मुजुङो बजलां साबो अब आं काहमगोन साइमानो बबो जागा आसाइखा बुरो परीक्षा बा बुरो सोरोंका बतामुंखा अब आं काहमगोन सिव आनि सम्पक्षे ब काहमगोन सिव सालसा फाजिंसि सा साइथाका सालसा बतामु तंमानि ब आगे ओ जुट सरकार ब रेशन डिलार खाइ तंमानि रेशन डिलार खाइफोर बतामु खालायगा गोबां मासराय रंनो कुटनीति फोरोंगै पांगेल सिलाय सोनामरुबै जागाय जागाय दागाय खालायरेका हायसे दागाय खायै जत्त किछु रांसा ग्रिसा दागाय बुइमानि फाइमानि आबनो हके जागा बाजाराव थाङै फालनाय हके बजलां ओ बजलां जों जुदि ओ जागा लिडार सोनामका हके सिनि तामुंनाय एनसि बाबु नों वान सुगिया दे बजलांनि बेकग्राउन्ड नरं नाय मेया दे
কারণ বজলানোর ইয়াইতে বিভিন্ন বরংনো যদি রেখাং গাংকাই ও জম্পুই জলা টাকা জলানি বড় রক তাকিসা খাকচাং মান খামু কিন্তু দফানো ইয়ক সামারি মেয়া বা দফানো খাকচাং মারি মেয়া বজলাংনি ব্যাকগ্রাউন্ড ওয়ান সগै নাইনানি थांगांकाय नरक आने अकंनो जुदि मिट थांकाय आमसे थाङै नायदि बुमतिके चालो ब तिनि अ जागा लिडार खागा तामुंनो आबनि बागे आं सराय आईपीएफ तिना आं आगात खायनो नाया पार्टिनो डाइरेक्ट बजलां सां आगात खायो बजलां जुदि परिबर्तन नोंनि हांकाय बिनि जीवन अ जागा तंगला सालजा आं सिलाय तय तंग्रो बजलां आं खाया आने हामजांमानि ताङो आं दफाना हामजागौ बजलां आं दफाना हामजाग तंमानि बागैनो आं सिलाय ति तंफ्रो नों आंनि बेसां खालायफाना आं ननो बुथारिया ननो ताखौ हिसाबै क्षमा खाय दङ दिनै नों पार्टियाव नगरि थांगा पार्टिनो बरनाम ताखायदि नोङो न जातिनि साथे जाति सेवा खायनानै थांगांकाय जातिनो केवल दंस ताखायदि जुदि अ जायगायाव नेक्स्ट टाइम जुदि अमाहायताइसे गथना गथि काहांकाय निनि 14 गुस्ति बजागा आचाय बजागा तं जों जत सायमानो आनिबो नों सायमानो ओ मनि दिसिंति जुदि मथाजिया हंकाय केबो तंलाय मालाय गला जतन बक्सा मासुनाय हायसि सुदा आं सिमि सुना नांगला दिना आं बखा तंमाया मा नखरका आं आसुगै तंनानै वानसंमानसे आं अरो लिडारशिप जानानै बागे एमबिसि जानानै बागे आं हिमिया लुकुनि खाकचांमा मायानि बागे खाकचांमा रनानि बागे आं दिना अजागे हिमै तंगनि जि व्यक्तिगत खरच खायो दिना आं जनसाधारण थानि केबो खकसान थाय खकसा चादा खायबो जायाखो केमन थानि बिरिबो जायाखो आनि परिश्रम आं हिमै तंग बजलां नों दाति निनो उग्र निनो सिको निनो दागाय निनो बदमाश नों मथागिया हंकाय निनि ताइ जागा क्रैय जागाव आबानि बागै लुकुर बजलांनो बुट दिनानि बागै तावान सुदि ब सिकक दागाय बखरक तंमानिसे बनो बुट दोखांगा सिनि समाज कमावै थानाय आबानि बागै आं जत्त लुकुनि थानि कयो किन्तु आईपीएफ तिनि सिनि एनसी बाबो अन्य बरंनो लिडार खांके काहामुं खामु जोंबो खाकसांमा मान खामु हियाबा मतिप्रा लेननि लक्षण करिख्या तामनि हिंके 19 तारिख थानै मासनि 19 तारिख थानचानि हिसाबै जत थानचा जतन खाकचांमा माका तिनि ताङै कागै थां दिनै कागै थाङै ताङो माहाय गथना खालाय हा आबनि बागै वानसुति बरं मताय तिप्रा लेन लिया बंनि व्यक्ति लेन सिं नायसियो बरं व्यक्तिगत आदाय सिं नायसियो दिनै सों अ जागाव जतन वानसुक जिदि ताखुरक आं नरक जतनि थानि कयो नरकनि जतनि याकुं रमो सायानो सावै सों नरनानि नांनाय सों सिनिना नांनाय जों साकिना नांनाय आ साकिनानि बागैनो ताबो अचरेरक जत्तनो दंगो अचरेरक जत्तनो थानचा नियाफिरु हिमै सामुं तांनाय असुक जरतै सावैनो आं अर जत्तने थानि मथागु आनि कगल हामबाय